खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 4 अक्ट'बर 2021 समबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेलांगोन। गोसोआव जिंगाया बांगोन। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। गोसोखौ दिनै जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। देहाया नाथाय बारा मोजां थानाय नङा। लोमजानाय मोनगोन। रांखावरियाव मोजां नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। समाजाव मान मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। बहाबा बेरायहैनो एबा दावबायहैनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना जोबोर मोजां। गुबुननि हेफाजाब मोननानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोआव बोलो बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। आयआ बांगोन। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया मोजाङैनो थागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां फैनो हागौ। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स। दिनैनि साना जोबोर मोजां। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। जेरावबो देरहासार जागोन। गोबां खामानि मावनो हागोन आरो गोबां खामानि मावनोबो गोसो जागोन। देहाया मोजाङैनो थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। आयआ बांगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। बहाबा थांनो एबा दावबायहैनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ड ह। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन। देहाया मोजाङैनो थागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। समाजाव दिनै बयजोंबो गोरोबनो रोंगोन आरो अनसायनो रोंगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। फरायसाफ्रा फरायनायाव मोजां फिथाइ मोननो हागोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। सिंह राशि गिबि हांखो म ट। दिनैनि साना जोबोर मोजां। बयजोंबो अनजागोन आरो अनसायजागोन। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरबा गोजाम लोगोखौ बहाबा लोगो मोननानै दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। गोबां धोन आरजिनो हागोन। अदेबानि खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव दिनै गोजोनै थागोन। गावजों गाव अनलायनाय फैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव दिनै गोबां मान मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा मोजां खौरां मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कन्या राशि गिबि हांखो प ट।
दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव गोग्गो आरो गोथों साननाय फैगोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां गोबां मुलाम्फा मोनगोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन सोरबा गोदान सुबुंजों लोगो मोनलायगोन न'खराव दिनै अनलायनाय फैगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन समाजाव गोबां मान मोनगोन देहाया मोजाङैनो थागोन गोसोनि बोलोआ बांगोन गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन गोजोनै थानो हागोन गोसोखौ दिनै जोबोर खुसि मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा जाफुंसारनानै बांसिन गोजोननाय मोनगोन। तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन देहाया मोजाङैनो थागोन मोजां आरो गोग्गो सानखांनो रोंगोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन समाजाव गोबां मान मोनगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन लिरनाय फरायनायाव आखा फाखा जागोन गोग्गो आरो गोथों साननो रोंगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि बोलोआ बांगोन गोजोनै थानो हागोन फैबाय थानाय समाव मोजां खामानि मावनानै होनो हागोन लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन सोरबा लोगोजों बाख्नाय जानो हागौ गोसोआव गोग्गो आरो गोथों साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव बयजोंबो अनसायजागोन न'खराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव जोबोर मोजां जायो बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया मोजाङैनो थागोन गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना बारा मोजां नङा गुबुननि हेफाजाब मोननो गोब्राब जागोन गोसोआव नेगेटिभ साननाय फैगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सोरजोंबा गाज्रि नोजोर होखोमा जागोन गोसोनि बोलोआ लोरबां जागोन धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन रांखावरियाव मोजां नाथाय खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा लोमजानाय मोनगोन न'खराव दिनै अनलायनाय फैगोन बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोननो हागोन गुबुना खहा खालामनो नाजागोन सांग्रां जानाया गाहाम लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन देहाया मोजाङैनो थागोन गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन गुबुनजों अनसायजागोन धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन मोनफ्रोमबो खामानिखौनो थि समावनो मावफुंनो हागोन आरो जेरावबो जाफुंसारनो हागोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांगोन गोसोनि बोलोआ लोरबां जानो हागौ सोरबाया थगायनो नाजागोन गोसोखौ दिनै जोबोर गुलाय गुजाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरां फैनो हागौ समाजाव गोबां मान मोनगोन रांखावरियाव मोजां नाथाय खरसायाबो बांगोन बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया मोजाङै थागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनो हागौ सांग्रां जानाया गाहाम गोसोनि साननायफ्रा देबोर नांगोन सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर आला खाला जागोन।
मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन गोसोनि बोलोआ बांगोन देहाया मोजाङैनो थागोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव अनलायनाय फैगोन गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनो हागोन गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।